दिनै जों प्रेस मिट बाखायमानि के हायसि मिया सेप्टेम्बरनि 6 तारिख 2021 नि सालो अमरपुर बिसिनि दालाक बिसिनि दुलमा स्कुल नखलावो IPFT नि रिंख्लायमानि बाय कैसा जॉइनिंग प्रोग्राम ओंखा आरो मानजा फायखा बरकनि नेता ताबुकनि मंत्री मेंबर साब पियाबा आर्मिबो कैसा यावै जों दालार कक पीर मोननो तुइबिनि तिनि जों प्रेस मिट माखायु दालार के हायसि बियावो बरक 17 नुखुंनि प्राय 50 बुटार बारा ओंग्रावनायना बरक बिथानिबो बीजेपी नि जतनो बीजेपी नि IPFT ओ थांखा जॉइन खायखा IPFT ओ पियाबा बरक तमा साखा सिनि मथानो थानसानो सुक्रनार बागै जिनि सापुटार नबुखा उद्रु खायरना बागै बरक बीजेपी नि IPFT ओ जॉइन खायनाय रनो बेबा दैप्रामो थादिसि फायु हनै सावगन जों साजागिया ते अमा हायदालानो जों सेलें मानि बागैनो तिनि सारा जिनि कक बरक कक तमा फुनुगुइ तंनाय र ते जतो चिनि सापुटार न ते आसक सिमिया जतो न्यूज न नाय तंनाय र न जों साइ खे साइरना मुसुगु सिरयरना मुसुगु मिया 6 तारिख सेप्टेम्बर 2021 दुलुमा गामि अमरपुर बिसिनि दुलुमा गामिओ आसकनि बीजेपी नि IPFT ओ हानाय र खरक साफानो तिप्रामो थानि गरैबनो जों स्राय खायना मुसुग मानि बागैनो जों दिनै तिप्रामो था अमरपुर ब्लक कमिटिनि साखानि मानि बाय कायसा प्रेस मिट माखायखा हामबाय सर दिनै जों थियारि माइरां जोंनि तिप्रामो था अफिसाव कायसा प्रेस मिट माखायमानि कारनखा मिया 6 तारिख वो दुलुमा SB स्कूल कायसा IPFT सौनि प्रोग्राम तंमानि ओ जागाव बरम गनां ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर मेबर कुमार जमातिया खुद न फायै वो जॉइनिंग प्रोग्राम को मानजा खैका आ जागाव विभाग त्रिपुरा मथानि हि बरक जॉइनिंग नामा नतै जों दिनै ककफिराव मारका ओ जागाव जॉइनिंग खायनायखा विभाग BJP नि बरक मांसि bo bebak ani parani ang sinibu borokni bebak bumung soho ang borokni proof burai mano borok tuma hamba borokni program no nogoi sini Tripura mothani adong rok gobang ma kha dukho nangai ani bangesi dini kok rong maru sini borok rok khata tidi bebak borok tatal mangsi khai tongu borok IPFT te BJP borok thansa singkia tomani karonai borok joining khainani nan u kogno tui tini जों tiari mairango जों kok makhirok kebrakno je asuk sabui belaka hambai jotono chini taku bukurok nai tongnai rokno belaka hambai marogo हामबाय सर Sukubashi Zomatia and kaisa Central YTF ni Vice President Amarpuri सर नि के अनि बे मुंखे संजय जमातिया अमरपुर ब्लक कमिटी नि अर्गेनाइजिंग सेक्रेटारि व टंगु ते कटाल कमिटी कक्लखे आखने सिजाखै